friends, good morning. I'm the rabies ni खोथा रायलायनो नागिरदों. Rabies infected animals निफ्राय जानो हायो जेरखम सैमा, मावजि, bat, ओमफ्राय लोगोसे fox, jackal, ओमफ्राय wild animals फोरनिफ्राय जानो हागौ infected mammals निफ्राय जायो. तो बाहाय मा जायो viral infection बे मोनसे तो जुदि बेयो जोंनि central nervous system को affected खालामो नंखायनो आवगायावथ' flu बायदि symptoms को नुनो मोनो लोमजानाय weakness बेफोरखौ नुनो मोनो ओमफ्राय लासैनो symptoms सोलायलाङो central nervous system affected जाबाथाय बिदिनो confusion muscle spasms बेफोरखौ नुनो मोनो ओमफ्राय दैखौ गियो hydrophobia बो जायो ओमफ्राय बिदिनो बारायै ultimately थैयो patientआ तो नंखायनो जुदि सैमा मावजिनिफ्राय अरजादों बा स्क्रैच जादोंबा लाइटली लानो नाङा अरजाग्रोमोना बे गारायखौ वुन्डखौ साफा खालामनांगौ रानिं वाटार आरो साबुनजों ओमफ्राय बेनि उनाव थैखौ बन्द खालामनांगौ गज बा माबा जिजों स्ट्रेजों बा कटनजों प्रेसार एप्लाइ खालामनानै बेनि उनाव इमिडिएटली डक्टरनाव थांनांगौ हस्पिटालाव थांनांगौ ओमफ्राय रेबिस इन्जेक्शनखौ लानांगौ रेबिस इन्जेक्शनखौ 0 डेआव लानांगौ थर्ड डे 3 आव लानांगौ डे 7 आव लानांगौ डे 14 आव लानांगौ ओमफ्राय डे 28 आव लानांगौ ओमफ्राय बे सैमा अरजानाय मावजि अरजानायफोरखौ लाइटली लानो नाङा इनफेक्टेड जानायनि चान्सेसआ हाई थायो ओमफ्राय खेबसे जुदि बे सिम्पटम्सफोरखौ नुनो मोनो होनबाथाय बासायनाया बिराद गोब्राब बा बासायनोनो हाखाया त' नंखायनो हागौमानि कनसियास थानाया मोजां ओमफ्राय बिदि जाबाथाय इमिडिएटली डक्टरनि हेल्प लानांगौ त' दिनैनि थाखाय बेनो थेंक इउ